सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअ आं गारिनि इन्सुरेन्सखौ चेक खालामनानै दिन्थिगोन। इन्सुरेन्सआ बबे डेटसिम दं आरो माब्ला जोबगोन बेखौ अनलाइन माबोरै चेक खालामो आं बेखौनो चेक खालामनानै दिन्थिगोन। भिडिअआ फै भिडिअखौ जागायजेननोसै। आं डाटाखौ अन खालामना लानोसै। मोनसे गभर्नमेन्ट एप्स दङ बियो एम परिबहनमोन सिगां बे एप्सनि नामा दा नेक्स्ट जेन एम परिबहन जाबाय। एप्सआ नैबेनो नेक्स्ट जेन एम परिबहन। बेयाव क्लिक खालामनोसै आङो। लडिं जादों एसे जाबाय नै आंना एकाउन्ट बानायखानायखा ओंखायनो बिदि ओंखारबाय। नोंथाङा माबा गोदान बा मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय 6 डिजिटनि एमपिन मोनसे क्रिएट खालामनांगौ। आंना क्रिएट जाखानायखा आं ओंखायनो माबा एमपिन सेरनानै माबानोसै। आं माबा होदों फिंगारप्रिन्ट होदों ओंखायनो आं फिंगारप्रिन्टआव सेरनानै माबानोसै। फार्स्ट टाइम अपेन खालामबा बेबायदि ओंखारगोन। ओमफ्राय आंना एकाउन्ट दंखायो नालाय ओंखायनो नामथाम ओंखारबाय। बेयाव गारिनि नाम्बार नायनो गारिनि बिल डिटि बायदिसिना नायनोबा नैबेयाव डिटेल्सआव होनांगौ। ओमफ्राय आं माबानिसो भिडिअ बानायदों आं इन्सुरेन्स ओंखायनो नैबे इन्सुरेन्सआव होबाय। बेखौ गारि नाम्बार सेरनांसिगौ। ओमफ्राय बेखौ सेरनानै नैबे सार्चआव सेरनांसिगौ। सार्चआव सेरबानो ओंखारबाय नै गारि नाम्बार ओंखारबाय अनार नाम ओंखारबाय। ओमफ्राय नैबे गाहायावसो नै इन्सुरेन्सआ 23 फेब्रुवारि 2024 सिम बा बोसोरसे फेब्रुवारिनि बै बोसोरनि माबायाव फेब्रुवारियाव जोबगोन। दा नोंथांमोनाबो दिनैनि भिडिअखौ नायनानै गावबा गावनो नोंथांनि गारिनि डिटेल्सबो नायनो हागोन अनारनि नामथाम नायनो हागोन। लोगोसे इन्सुरेन्स आं दिनैनि भिडिअखौ इन्सुरेन्स थाखाय बानायनाय जादों बेनिखायनो इन्सुरेन्सखौ मेन लाबाय। ओमफ्राय बावनो गासिबो डिटेल्स ओंखारजोबगोन नै। दिनैनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गावबा गाव मबाइलजोंनो गारिनि इन्सुरेन्सआ बबे डेटसिम बेखौ नायनो हागोन बा जोब्बाय ना माबाय बेफोरखौ गासिबो नायनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।